बाक्सा जिल्ला आयेनारि बिजिरसालिया हादोरारि सुबुं बिजिरसालि खुंफुङो। बाक्सा जिल्ला आयेनारि बिजिरसालियाव जिल्ला आयेनारि सिबिथाय बिबानगिरिनि मददजों हादोरारि सुबुं बिजिरसालि खुंफुंनायनि सानथि खालामनाय जादोंमोन। बे हादोरारि सुबुं बिजिरसालियाव बाक्सा आरो तामुलपुर जिल्लानि बेन्दोङाव थानाय गोबां माखासे केसफोरखौ बिजिरनायनि उनाव फोजोबनायखौ नुनो मोनो। फोजोबनाय केसफोरनि गेजेराव फ्राय 400 आगु मुकदमा खालामनाय बेंक लन रिकभारि एपिडिसिएल बिल केसफोरखौ थिरांथा खालामनाय जायो आरो बे केसआव थिसननायनि बिबाङा फ्राय 60 लाख रां आरो 260 गोलैसोना थानाय बिजिरसालिनि केसफोर, मटर गारिनि केसफोर, दाय गोनां केसफोर, नोगोरारि गसरफोर बायदिखौ थिरांथा खालामनानै फोजोबनाय जायो। थिरांथा बिबाङा फ्राय 5 लाख रांमोन। बे हादोरारि सुबुं बिजिरसालिनि सोमोन्दै बाक्सा जिल्ला आयेनारि सिबिथायनि नेहाथारि मनश्री परना काउनआ फोरमायनानै बुङो दि बे बिजिरसालिनि जोहै सरासनस्रायै रांखान्थियाव लोरबां सुबुंफोरा मदद जादों आरो बे हादोरारि बिजिरसालिखौ बोसोराव खेबब्रै बार खुंफुंनाय बाथ्राखौबो बिथाङा मिथिनो होयो। बे हादोरारि सुबुं बिजिरसालियाव बिजिरगिरि महरै मिरुआरि जुडिसियेल मेजिस्ट्रेट उरुप जयति बैश्य आरो जिल्ला आरो सत्र बिजिरगिरि नयम उद्दीन आहमेद बिथांमोना गोख्रै बेसेन गैयै आरो गोरोबलायनाय फोजोबस्रांनाय हाबाफारियाव दंमोन। बाक्सा जिल्ला आयेनारि बिजिरसालिया हादोरारि सुबुं बिजिरसालि खुंफुङो। बाक्सा जिल्ला आयेनारि बिजिरसालियाव जिल्ला आयेनारि सिबिथाय बिबानगिरिनि मददजों हादोरारि सुबुं बिजिरसालि खुंफुंनायनि सानथि खालामनाय जादोंमोन। बे हादोरारि सुबुं बिजिरसालियाव बाक्सा आरो तामुलपुर जिल्लानि बेन्दोङाव थानाय गोबां माखासे केसफोरखौ बिजिरनायनि उनाव फोजोबनायखौ नुनो मोनो। फोजोबनाय केसफोरनि गेजेराव फ्राय 400 आगु मुकदमा खालामनाय बेंक लन रिकभारि एपिडिसिएल बिल केसफोरखौ थिरांथा खालामनाय जायो आरो बे केसआव थिसननायनि बिबाङा फ्राय 60 लाख रां आरो 260 गोलैसोना थानाय बिजिरसालिनि केसफोर, मटर गारिनि केसफोर, दाय गोनां केसफोर, नोगोरारि गसरफोर बायदिखौ थिरांथा खालामनानै फोजोबनाय जायो। थिरांथा बिबाङा फ्राय 5 लाख रांमोन। बे हादोरारि सुबुं बिजिरसालिनि सोमोन्दै बाक्सा जिल्ला आयेनारि सिबिथायनि नेहाथारि मनश्री परना काउनआ फोरमायनानै बुङो दि बे बिजिरसालिनि जोहै सरासनस्रायै रांखान्थियाव लोरबां सुबुंफोरा मदद जादों आरो बे हादोरारि बिजिरसालिखौ बोसोराव खेबब्रै बार खुंफुंनाय बाथ्राखौबो बिथाङा मिथिनो होयो। बे हादोरारि सुबुं बिजिरसालियाव बिजिरगिरि महरै मिरुआरि जुडिसियेल मेजिस्ट्रेट उरुप जयति बैश्य आरो जिल्ला आरो सत्र बिजिरगिरि नयम उद्दीन आहमेद बिथांमोना गोख्रै बेसेन गैयै आरो गोरोबलायनाय फोजोबस्रांनाय हाबाफारियाव दंमोन।